हेलो लोगोफोर, नै खांख्राइ एवगासिनो दङ आङो नै। बेनिफ्राय खांख्राइजों मैथा संगोन नै। मैथाखौ सायनानै सुनानै लाबाय, होथ'वाखैनो आङो। बेनिफ्राय बेखौ एसे एवफ्रामग्रोनानै लाबाय आङो। दा बेखौ खांनानै होनोसै। नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ। खांख्राइजों मैथा ओंख्रि संनाय दिनैहाय संनानै जासिगोन आरो जानाय भिडिअ होसिगोन। खांख्राइया जा मेलेम गोनांखा नै, बुंजासेनो बिखङाव मेलेमखौ थख' थख' मोनजानायनि आङो बिखंखौ इदिनो होदों नै, बिखङैनो होदों माने। नै खांख्राइखौहाय आङो खांनानै दोनथ'बाय आरो दाना मैथाखौ होनोसै आं सारायाव। नै साराया गुदुं, थाव होबावासै आङो, दहायनो थाव होखादों नालाय। बांद्राय थाव होबाथाय बारा मोजां मोना नालाय आङो, बेनिखायनो आङो मैथायाव थाव होबावासै। खांख्राइयाव होनायानो जाखाबाय नालाय। मैथाजों बरिया गोथाव जाखायोहाय खांख्राइया। गोथाव संना जानोसै, गोथावथार जायोना लोगोफोर। मोनबाय नै दानिया आंना, जि मोजां जाखाबाय नै। खांख्राइजों मैथाजों जि गोथाव नुखाबाय नै, आराम जाथारबाय नै। जानोसै लोगोफोर दाना मैथाजों खांख्राइ गोथावनो। इनिफ्राय ना गोरानबो एसे एवना लादों आं नै, ना गोरि गोरान। इनिफ्राय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना। ओमफ्राय जानोसै आं दानिया, नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि जानाय भिडिअखौ। मैथाजों गोथाव जानोसै आङो। जि ओंखाम उखैनाय मोनखाबायमोन आं, मेंलायलायनाय लोथोनो। ना गोरानखौ जानोसै आं। बिराद गोथाव जाथारदों। गोथाव जादों मैथाजों खांख्राइ ओंख्रिया। बिराद गोथाव जादों ना गोरान। स्रेम स्रेम एवना लादों, गोथावथार। खांख्राइ नै, खांख्राइ मेलेमखौ सोबख'नि आङो। मिलौलायदों। बरिया। मैथाजों खांख्राइ बिराद बरिया गोथाव। खांख्राइ जिबायदि मेलेम गोनांखा। ना गोरान एवनाय, स्रेम स्रेम एवनाय, बरिया बरिया गोथाव जाजोबथारदों। बिराद गोथाव।
खांख्राया फिसा फिसा नंजायैनो मेलेम गोनांथार। ना गोराना गोलैनो नागिरदों। खांख्राइ दाबु। Lokal na goran आं फोराननाय दाख्लै हाखराव सारनाया ओंखाम फोरानदोंमोन आं दाख्लै भिडिअ होदोंमोन ना जाय जाय नोंथांमोनहा भिडिअखौ नायदोंमोन आंनि भिडिअखौ ना सारनाय भिडिअखौ मिथिगोन बेयाव ना मोननायखौ माने आं फोराननानै गोरान जाबाय दिनै एवनानै मेलेमा बिखुङाव थख' थख' थादों जि गोथाव जादों बिखुं सिङाव थानाया मिलौलायदों मेलेमा जि गोथाव जाखादों ओंख्रि बिदै एसे लाबावनि रानिया दिनै बाहेरायाव गेलेनानै बिबौजों गेलेनानै फैनो बावगारदों नङाबा जानो फैसिगौ बियो ओंखाम जाखांखाबाय आरो इयो खिन्थु खांख्राइ दाबुआ बिराद मोदोमखायो सिंनि मोदोमा बिराद गोथावथार जि गोथाव जाखाबाय आं ना थेंगोना खंखाय जालायनायनो
ना गोराना बिराद मोदोमथारदों लकेल जे बिराद गोथाव जाखाबायहाय आङो जाजोब्बाय जाखांजोब्बाय लोगोफोर दानिया इनिफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय